मोनसे लकेशनाव मोनफैबाय लोगोफोर ओरैजाय आंनि खिथु उनथिं दं भुटान आरो जों थांगोन नैबे लामाजों भुटानाव थ' बिथांमोना फट' खेबदो ओइ नै बे दङ स' बिराद गोजोननाय मोन्दों खै मास जाखोमोनब्रा जोंहा मास मोनब्रै मोनबासो जाबाय नां मास मोनब्रै मोनबासो जाबाय गोबाव जाबायमोन जों लोगो मोनैया थ' बिथाङाबो गिदिर मा बुन्दा लेदार बायदि नोंलाय एसे माबादों बियो थिगानो खबरालाय आंना खिन्थु केमेराया एसे मोजां नुवाखै स' भिडिअआ इन्टारेस्ट जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम बिदिबा मोननैसो फट' साफायजानि बेहाय एसे लकेसनखौ मोजां मोन्दों ओरैजाय भुटानखौबो नुहुरनाय स' भिडिअखौ नायलांबाय थादो So guys, नायनो हागोन दुब्लिबारि माइ गायखांबाय वाव दायो जों फटकबो लाखांबाय भिडिअबो लाखांबाय बिनिफ्राय जोङो दा गुबुन मोनसे जायगायाव बेरायहैनोसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट बा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो I can only imagine how it is to be with you. From the first day I saw your face, I knew this love was true. But you already taken, nothing I can do. So I can only imagine how it is to be with you. I can only imagine us both loving through the night. I can only imagine us together side by side. I can only imagine we're dancing in the moonlight. I can only imagine. I can only imagine. दा थाबायदों माने थाबायनानै मजा फिलिं लाबाय थादों दा फिलिंआ बरिया मोनदों स' मेन'का बागानाबो मोनथारसिगोन लोगोफोर बहुद माने इन्टारेस्ट जागोन दिनै फैदोब्रा थाबैनो थ' बिथांमोना नलबारिनिफ्राय फैदों आंखौ लोगो हमनो दिनै जोंनि भुटान माने सेसापानि भुटान खाथियावनो ओमफ्राय दा आं एसे गावालाय बायदि जाहैबायना गामिनि बायदि जाहैबाय बिथांमोनखौ बेरायनो लाबोदों दा फार्स्ट टाइम मेन'का बागानाव हाबहैग्रोनोसै बिनिफ्राय नेक्स्ट टाइम बेलेग लकेसनाव स' गाइसमोन नायलांबाय था भिडिअखौ दा जोङो मेला मोनफैबाय लोगोफोर मेला बाजार थारमाने थाबायदों जों ससे ओमफ्राय इसोर माने थांगोरबाय बिनिफ्राय दा जों ससे थाबायनानै बिसोरखौ लोगो मोननोसै दायोथ' जों मेन'का बागान मोनफैखाबायमोन नाथाय जों दा हाबहैथ'ला मेन'का बागान सिङाव बिनिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव थांबावनांगौ दङ दा बे हाबनांगौबा एसे लेट जागोन बिनिखायनो नोंथांमोना बेनिफ्रायनो नाहरदो स' ओरैजाय आर्मि केम्प दङ नायनो हागोन नोंथांमोना बिनिफ्राय जों गुबुन मोनसे जायगायाव थांनांगौ गुबुन मोनसे जायगायाव बेरायहैबावनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम बेनो मेन'का बागाना
Anh ơi, नोंथांमोन मोनफैलायबाय मोनसे जायगायाव ओइहाय थांगोन दा बै हाजोआव बिथाङाबो ब्लग भिडिअ बानायगासिनो नोंना चेनेला बुंना होदो हाय गाइस मेरा चैनल का नाम है आरबी ब्लॉग है तो सपोर्ट करना आरबी ब्लग 77 पाई दादा इधर का लोकेशन का क्या नाम था पारपुर पहाड़पुर में रुका हुआ अभी हम लोग इधर हेलीपैड है यहाँ पे नोंथाङा बेहाय जिरायनानै माबायदि मोनदों माबा जानोसो लुगैदों आङो मा जानो चिप्स सा लोंनो लुगैदों साहा लोंनो लुबैदों ओंखाम उखैबाय ओंखाम उखैबाय ओंखाम जाबोआखै परथा गांसे जादों दायो मोनसे लकेसनाव थांबावनोसै दा बेनिफ्राय बरिया नुखायो नुनाया जायगाफ्रा तो बिथांनिखौबो गासिबो अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामो आरोना बिदिनो गावबा गाव अनलायनांगौ आरोना लाइक साबसक्राइब खालामनो दाबावथार लोगोफोर दासो एसे गोजौनिफ्राय जाहांदों माने दावखोलांबाय थादों एसे सापर्ट खालामसिनबाव आरो बिनिफ्राय बांसिन मोजांसिन भिडिअ लाबोनो हायो आंबो जाहाथे नोंथांमोननि सापर्टआवसो लाबोनो हागोन ना स' बिदिबा सापर्ट होलांबाय था आंनि भिडिअखौ नायलांबाय था स' इन्जय तेरे मेरे दरमिया है बातें अनकही तू वहाँ है मैं यहाँ क्यों साथ हम नहीं फैसले जो दायो जों ओरैजाय थांसै फायरिं रेन्जआव नायलांबाय थादो हाजोआनो मोनफैखाबाय लोगोफोर हाजो जायगा फाइनालि मोनसे भिउ मोनफैबावबाय नोंथांमोना नायहरनो हागोन वाव बरिया आंना माने केमेरा बारा इसेबां थिग नङा दायो जों बे मोनसे लकेसनखौबो नायखांबाय बिनिफ्राय गुबुन मोनसे दैमायाव थांबावनो नागिरदों बेनो जाहैबाय फाग्ला दैमा नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ जोबजासिम I can only imagine how it is to be with you. From the first day I saw your face, I knew this love was true. But you already taken, nothing I can do. So I can only imagine how it is to be with you. I can only imagine us both loving through the night. I can only imagine us together side by side. I can only imagine we're dancing in the moonlight. I can only imagine. I can only imagine. I want to know guys you will be my favorite song. If we could be a symphony, then we would be a perfect harmony. दायो लोगोफोर फाग्ला मोनफैबाय फाग्ला दैमा फाइनालि फाग्ला दैमा
लोगोफोर दायो न'आव थांफिननोसै ओमफ्रायो दा नोंथांमोना भिडिअखौ माबोरै नुखो स' कमेन्ट लिरनानै खोन्थाहरदो बेनिफ्राय दायो न'आवबो थांनोसै मेंबायबो स' भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो अननानै स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन